गोजोनबाय सैथाना होनलायनाय लामा सामा आंखौ बिनि हिनजावा बुंबाय माने दम होनाय बायदि थिनहरदों आरो जाम्बाया जाम्बायैनो था गरिबा गरिबैनो था सियाना सियानैनो था। खुलुमबाय लोगोफोर, दाखालि आं मोनसे भिडिअ होनाय जे आसाम माला रड कन्स्ट्राक्शनाव जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि मालबिथा ओनसोलाव माखासे हानि खम बारा एबा रां बारा मोननाय सोरबा खम मोननाय बे जिनाखि जेंना बे जेंनानि थाखाय बै भिडिअनि बायदिब्ला बिथांमोना रिक्वेस्ट खालामदोंमोन डिपार्टमेन्टखौ जाहाथे रिसार्भे खालामनानै जास्टिफाइ खालामनानै होयो होननानै। बे रिक्वेस्ट खालामनाय बायदियैनो दिनैहाय रिसार्भे खालामगासिनो दङ। बे स्पटनावनो आङो दंफैयो। बेनिफ्राय दा बिथांमोननि रिक्वेस्ट खालामनाय बायदि जादों एबा जायाखै, बिथांमोना सेटिसफाइ जादों एबा जायाखै, नैबेखौहाय नोंथांमोना दिनै मिथिनो मोनगोन नैबे भिडिअनि गेजेरजों। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। अब्ला बिथांमोना बेबायदिनो जायगा जायगा जेखौहाय गावसोर सन्तुष्ट जायाखै बेबायदिनो बिथांमोना हाफोरखौहाय सुफामफिनदों। नैबे माखासे मण्डल आरो माखासे एग्रिकालसारनि अफिसार्सफोर सोरबा इन्जिनियारफोर बिथांमोनखौ ज' लानानैहाय एबा बिथांमोनजों थाफानानैहाय। दाखालिथ' नोंथांमोना कमप्लेन होदोंमोन रिसार्भे जानांगौ होननानै, बेनिफ्राय दिनैहाय रिसार्भेयानो जादों बेवहाय ने? रिसार्भे माने सार्भे लाबोफिनबाय थारमाने बेखौहाय जों कमप्लेन होनाय हिसाबै एलेखायै जेनेबा जों डिसिनाव कमप्लेन हैबाय, डिसिआ अर्डार हरबाय आरो जोंनि जेनाखि आब' मा होनो बिना बियो जोंखौ बिराद गिदिर हेल्प होबाय। बिथांनि हेल्प होनायनि जुरावनो जों रबिबाराव देवबाराव फन खालामदोंमोन। बेनाव फन खालामनाय लेखानो बे मंगलबारनिफ्राय माने रिसार्भेखौ मण्डल जेसेबां दं बिसिनि कारज'खारि माने माबा सार्केल अफिसारनिफ्राय लानानै बिसोर रिसार्भे फैफिनबाय। आरो बे रिसार्भेया थारमाने जों सिगाङावनो बहुतबार थांदों, बेसेबां मण्डला जेसेबां थांगोन रिसार्भे थांगोन होननानै बे मास मोननैसो ओरैनो थांदों जोंनिया। जेथिया जोंनि आब' बिनाया बिसोरखौ माबोरै बुंहरदों बेखौ जों बुंनो मिन्थिया। दा साननैयावनो थारमाने दा रिसार्भेया फैबाय आरो दा बे रिसार्भेनि गेजेरावहाय दा बुस्थुआ ओंखारबाय। जोंथ' दाख्लै कमप्लेन होदोंमोन। जेन'बा नोंथांमोना जिनाखि भिडिअखौ नायदों बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों सोरबाया नोंगौ सान्दों, सोरबाया नोङाबो सान्दों आरो दा बे बुस्थुआ जेन'बा आं मोनसे गिदिर माबा होदोंमोन, जेन'बा बे रिएक्सनबो जादों। जाय बेक्तिया माने गोबां एसे थांनायाव एमाउन्ट गोबां लादों बे बुस्थुआनो जाहैबाय बिथांनिया जाहैबाय, बिथांनि नामखौनो खिन्थानानैसै आं। बिथाङा प्रिटुस दैमारि। बिथांनि औवा 300 दालसो जानायाव मैया हिसाब खालामबाय। बेहाय बिथाङा 18 लाख 5,000 बेसेबांबा फैसा दंमोन बिथांनिया। बे एमाउन्टआ बिथांनि मथे हाया बिना दंमोन 75 लेसा दंमोन। दिनै मण्डलै मायो जों रायजो राजाया ओंखारना रिसार्भे खालामनायाव हिसाब खालामना मोनबाय बिथांनिया जाहैबाय 1 काटा 2 लेसा 22 लेसा ओंखारबाय आरो दा बेखौहाय मा हिसाबै बे मण्डला हिसाब खालामामोन सिगां, आरो एग्रिकालसारनि जि बिफां लाइफां लिरग्रा बिथाङा मा हिसाबै बेयाव 18 लाख बानायनो हाखो बेखौ जों मिन्थिया। बर' फरायसा आफादनिफ्राय लिडारा माबा लालांखाबाय, जोंना प्रेसिडेन्टआ आबसुनि बिथाङा होनलांबाय जों सिदा मेगनजों नायगोन, खायलें खुइलें नाया, सोरनिबा माबा माबिखौ नाया, गोजौ गाहायबो खालामा, जों समानै थांगोन होननानै बुंदों। बिथांमोना दा बेखौ औवाया बेसेबां, गयआ बेसेबां, मा बुस्थु बेसेबां, हाया बेसेबां, बेखौ गासिखौबो थने थने जाज खालामनानै बिथांमोना जिमा हैनांगौ। बिथांमोना नायगोन, जाज खालामगोन। जेथिया बे मिलायबाबो माने बिथांमोना रिसार्भे खालामगोन आरो बे गयआ बेसेबां, हाया बेसेबां, मिलायदों मिलायाखै, एमाउन्टआ बेसेबां बेखौनो नायगोन। सिगांनिजों दानिजों माबायदि डिफारेन्स, फाराग माबायदि ओंखारदों? डिफारेन्सआ माने सिगांथ' बेनो 71 लेसा ओंखारदोंमोन। बबे ओरै खोला गय दाननाया बियो माने नोंनि सिमना? आंनि सिमनानिया। ओमफ्राय आंनिया साहा जाबाय नालाय दा सुबिदा आंने माने बुस्थुआ बेनो 34 लेसा माने 34 लेसा। सिगां बेसेबांमोन? बेनो 71 लेसामोन सिगां। औ। ओमफ्राय दा सार्भेयाव ओंखारबाय 34 लेसा। माथ्र' 34 लेसा, 1 काटा 14 लेसा। ओमफ्राय नोंनिया? आंनि ओंखारबाय बेनि एसे बारा ओंखारफिनबावबायसो आंनो। औ। माबा नोंनो सिगां बेसेबांमोन नोङो? आंनो सिगां 27मोन, दा 39 लेसा ओंखारबाय। मण्डलफ्रा माबोरै जाज खालामामोन बेथ' बुंनो थाङोबा घुस जानानै मावनायनिसो जाहैदों बुस्थुआ। जों मोननांगौ जेरैहाय जोंनि मोन्थाय बेबायदि मोननांगौआ जायाखैमोन। दा आं जासिगोन होननानै फोथायदों। बयबो गावनि मेगनजों नायबाय आरो दा जोङो जिखिनि जों लिरनानै लाबाय
बे लानायफ्रा सुनाय लिरनाय गासैखौबो जों माबा फट' माबाना लाजोबखाबाय उननि समाव जों एग्रि खालामनायफ्राव जोंने जुदि एडजास्टआ मिलायाबा जों बै लेखाखौ नायनानै माने एडजास्ट खालामनानै जों माने जोंनि सलुसनखौ जों नागिरगोन सार्भेया जोङो जाबाय थागोन जोङो जोबागौ माने बर्डारसिम सार्भे खालामगोन बे लेगेल आनलेगेल जेनेबा सोरबा नाम फैयाखै बेखौबो सार्भे खालामगोन सोरबा फैसा खम मादों बेखौबो सार्भे खालामगोन सोरनोबा फैसा बारा आनलेगेल लादों बे घुस लागायनानै बेखौबो माबागोन जेन'बा मिडियानि सिगाङाव जों मैया जानायखाबाय जेने जायहा आनलेगेल खालामनो माबादों घुस होनानै घुस जाग्राबो हमजानांगौ आरो होग्रायाबो हमजानांगौ होननानै जों सोरखारनियाव दाबि खालामदों आरो सोरबाया जेन'बा गय आदालावनो 5,46,000 मोनदों एसे बारा बिथाङा गयखौ दानफायनो होआखै बे बुंदों माने आंनिया बिदि नोंसोर रिसार्भिस होयोमोनब्ला मानो गयखौ दानफायग्रोनाय बे खोथाखौ होनदों बिथाङा अलरेडि फैसा जाखांखाबाय बिथांनिया फैसाजों बा हाजों बा गयजों एडजास्ट जाया दा बिनि दाया गावनियाव थासिगोन बेखौ माने बिजिरसालियासो बिजिरनो हासिगोन जों बेखौ जेबो माबा लायासै बिथांनि बादा होनाय बायदि जों फैबाय दा जोंनि रिसार्भेया जों जागासिनो दं हनै आंनि खोलायाव जागासिनो दं बिथांनियाबो प्रब्लेममोन बिथांनिया गय फुख्रि आरो खान्थाल माबा माबि बिफां गोबां थांदों थांनानैबो बिथांनिया मा ओंखारदोंमोन मथा मथि 150नि एसे बारा 1 लाखनि माने एसे बारा 50नि 1.5 लाखनि एसे बारा ओंखारदों आरो नै बिनि साहानिया ओंखारदोंमोन जेन'बा 7,56,000 बेसेबांबा फैसा दङ आरो दा बेसेबां ओंखारदोंमोन आंनिया ओंखारदोंमन 2,42,000 दानिखौ नायोबा बिनिया 34 लेसायाव 7,56,000 बे लान्जाय ओंखारदों बेयाव बोरै जाखो आरो आंनिया जेनेबा 39 लेसायाव बोरै 2,42,000ल' जाखो दाख्लै जे जोंने प्रेटुस दैमारिनिया जों जेन' भिडिअ खालामनानै हगारनानै भाइरेल जादों बिथांनि न'खरनिया बिराद दुखु मोनदों आंखौ दा जोङो जेन'बा जों जेरैबायदि मोन्थाय मोननांगौमोन बेखौ मोनैयाव जों आनलेगेल खालामनाय जादों बिथांमोना दुखु मोननानै आंखौ एसे गाज्रि सानबाय बा मोजाङै सानबायानो दा बेहायथ' जों बुंनो जाहा माबा गैया दा बिथांमोना आंखौ सैथान होननानैबो रायबाय दासो गोजोनबाय सैथाना होनलायनाय लामा सामा आंखौ बिनि हिनजावा बुंबाय बिथाङा मास्टार मानसि आं दुस्थ' मानसिब्लाबो आंखौ सैथान होननानै बे प्रेटुस दैमारिनि हिनजाव टमि दैमारिया बा मुसाहारिया बिथाङा बुंनो मोनामोन बिथाङा सासे LP स्कुलनि मास्टार दा आंखौ जुदि दुस्थ' गाज्रि मानसिखौ जुदि बियो सैथान दासो गोजोनबाय बिदि होननो हादोंब्ला बिथाङा LP स्कुलाव माबोरै बे गथ' गथायखौ फोरोंगोन बे सैथान भाषाखौनो फोरोंगोन ना मोजां फोरोंगोन बिलाय बे आंनि सोंलु दा बिथाङा लामायाव आंखौ बिदि बुंनो मोनामोन आं दुस्थ'खा होमबाबो बे आंनि खोमायाव बेखौ सोनो मोनामोन आरो दा बिथांनि प्रेटुस दैमारुनि मानसिया आंनाव सानसेखालि फैदों बे आंनि फंबाय जायो जास्ट बिथाङा खावलायनांगौसोमोन खोमा आंनि मथे दा खावलायनायखौ नागारनानै बिथाङा गावनि खोथाखौ लानानै गावनि मानसिखौ जेन'बा आंनि फंबायखौ माने दम होनाय बायदि थिनहरदों आरो खोथाया जों नोंसोरो जेसेबां जाज खालामा मा खालामा नागिरा बिथाङा सरखारनि फैसाखौसो जादों घुस होनानैबाबो सोरखारनि फैसा जादों नोंनिथ' जायाखै नों मानो बिदि भिडिअ भाइरेल खालामनांगौ बेबायदि बुंफैदो आरो आं बे समाव काउन्टार होदों बेथ' नङा बेथ' जोंनिसो फैसा गतिके बिथाङा जुदि बिदि घुस हैथेनानै एसे बुस्थुआवनो बुरजा फैसा बारायना लायामोनब्ला जोंनिया खमामोन सोरबा जाम्बा जाम्बि दङ हनै आंनि खाथियावनो 1.5 लाख आंनिया 2,42,000 आरो आंनि खाथियावनो 7,56,000 एखे हायावनो बेफोरबायदि बानायना लाबाय जेन'बा बिदि बानायना लायोबा बे जाम्बाया जाम्बायैनो था गरिबा गरिबैनो था सियाना सियानैनो था बे रोखोम जाबाय आरो दा बुस्थुआ बिथाङा होनदों जाहैबाय बिथांनि जानानै दैमारिनि जानानै बुंदों जाहैबाय बिथाङा आंखौ नोंथांनि उन जेनेरेसननि फिसा फिसौनि लाइफआ बरबाद जाबाय मानो जाबाय दा गावना बे प्रेटुस दैमारिया बिराद गिदिर मानसि बिथाङा बङाइगावनिफ्राय लानानै जेसेबां अफिसियेलि अफिसारफोर दं गुवाहाटि बर्डसिम बे बर्डसिम सिना जाना दं नोंथांनि फिसाफ्रा साख्रि बाख्रि मोननांगौब्लाबो मोननाय नङा बे खोथाखौ बुंदों
आरो बे बुंनाय लेखा आङो सानदों जे बे मानसिया आंखौ जों जाय काउन्टार खालामफैदों बे मानसिया बेबायदि बुंनो थाखाय बेनाव माबा गैया एक्सपिरियेन्स गैया बेनिखायनो आं सानदों जे बे बाथ्राया गासिबो प्रितुष दैमारिनि डिरेक्सन होनानै बुंनो होनाय बाथ्रा बेखायनो आं सानदों बिथाङा जुदि बेबायदि बुंनो हाबायब्ला आंखौ दा साननांगौ मा दं बिनिनो जाजोबनो हागौ संसारा गथै माबायानो इसिबां जुदि गोहो दं बिथाङा होनदों जेबो हिलायनो हाया जों दा हिलायबाय सोमावग्लुबबाय जों दा जोंनि जास्टिस नागिरनो जों मोननो हासिगौ बेखायनो जोंनो दा जास्टिसा जोंना जागासिनो दं दा बे जास्टिसखौ जों मोनफुंसिगोन जोंनि नागिरनायनि फिथाइया माने थाइसिगोन बायदि होननानै साननानै लाबाय आं आरो सानबाय दा आंनि बुंनांगौआ बिसिनि